welcome back my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel आव बयखौबो गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय आरो दिनैनि गोदान फ्रेश भिडिअआ नोंथांमोनखौ खेबसेबाव बयखौबो बरायग्रोनानै लाबाय। स' दिनै आं नोंथांमोनजों मोनसे ब्लग भिडिअ होनो सानदों। स' दिनै मोनसे हाबायाव थांनो नागिरदों वेडिं नोंथांमोननो मानना डिमाकुसि आनसलिक एबसुनि सेक्रेटारि बिथाङा दिनै हाबा जागोन रिसिपसन जागोन। स' बेयाव जों दान्दिसे नुजाहैनो थाखाय जों ओंखारनाय जाबाय। स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक खालामगोन आरो बे भिडिअआ बहुत इन्जय जागोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। स' जों दायो बाजाराव मा बनायनो होदों जों प्रेजेन्ट बनायनो होदों जों बाजाराव बेखौ जों लायनो थांगोन दा। नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय प्रेजेन्टआ बोरै जादों जायाखै जों थांनानै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। स' डिमाकुसि आनसल एबसुखौ आं नोंथांमोननो ससे सम देखायलांदोनि नायलांबाय था। दिनै सानडे नालाय गोबां मानसिफोर जादों। दिनै मार्केट जायो। दिनै सानडेआव डिमाकुसि बाजार नामो बयबो मिथिखायो। डिमाकुसि बाजारा उदालगुरिनि डिस्ट्रिक्टआव टप बाजार होनना बुङोब्ला डिमाकुसिया गोबांखा नोंथांमोना मिथिगौ बयबो। जों दायो लायदोनि थांबाय थादो। बे आंनि बे गोमसार बिथांनि स' जों दायो हाबासिम थांनोसै। मा बुङो नोंथाङा? दायो जों थांबाय थादो बाइकजों थांगोन। डिमाकुसि आनसलिक एबसुआवनो बाइकखौ जों दोनदों। गोबां मानसि दङ। स्टार्ट खालामबाय दायो आंबो नै लाखाबाय। जों गाखोनोसै दायो हाबासिम थांनोसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअआ बहुत इन्जय जागोन। जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। बाय नोंथांमोन फैबाय थादो दा लासै दे। स' नायलांबाय थादो। सना नों जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ रे जारौ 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 रे सना नों जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों
खबाइफा नागिरना मोनो थांलिया अखांगाफा खबाइफा नांगौ आंनो नोंखौ नांगौ नांगौ आंनो नोंखौनो नांगौ रोंखा राखा सिख्ला सना नों जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ रौ जारौ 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 रौ दानि सिख्लाफ्रा सि दानो रोंला अखांगाफा खबाइफा दानि सिख्लाफ्रा दख'ना गानला अखांगाफा जेखाइफा सना नोंहा बिब्दि नङा सना जों दायो बे जायगानिफ्राय ओंखारदोनि नोंथांमोना बे वेडिंखौ मोजां नांदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय बेफोरबायदि भिडिअ आरो नोंथांमोननि सेराव आरो लानानै फैबाय थागोन बिदिब्ला दिनैनि भिडिअ आं बेखिनियावनो नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय मोजां नांदोंब्ला नोंथांमोना आंनो कमेन्ट्स हरबानो जाबाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ फिन आरो लोगो मोनफिननोसै